गाराय जाखानाय ना हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेल आरो ससे भिडिअ क्लिप नायनानै मिथिखाबायानो दा जोंनि एरियायाव आरोना जोंनि माजबाद ओनसोलनि सिङाव थानाय सनापुर होननाय गामियाव मैदेर थैदों आरोना दा बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थानो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जाबाय दा माब्रै जानाय बे घटनाया नोंथांमोननो आं खिथानो थाखाय दा नै गामिनि रायजोफोर दङ सावथाल गामियाव जादों आरोना सनापुर होननाय गामियाव दा देखायगासिनो दं नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोब मानसि नै ओइथिं नायनो फैदों मैदेर थैनायखौ गासिबो नै नायनो हागोन नोंथांमोना बेयाव जमा दं आरोना गामिनि मानसिफ्रा बेनिफ्राय नायगासिनो दं फरेस्टनि मानसिफोर मोनफैथ'वाखै खबर हरबाय नै मैदेर थैनाय नायनो फैजोबदों बयबो गामिनि मानसिफ्रा नै जमाहै नैबे मादैमोनानो हा खैथासोआव फैनाय मादै नोङो आङो एसे बावबाय बारा बावाखै फैनाया बेखौ मानो रायलायनो ओरैनो खैथासोआव जानायनो बे घटनाया जानो खैथासोआव जादों जोंबो मिथिया मोजां मिथियाखैना मोजां मिथियाखै ओमफ्राय खोनानासो फैदों आरो थिगानो होमबा बैथिं सोंनि र' गामिनि मानसिफोरनाव दा नै नायनो हागोन बेहाय फुलबो होदों बिबार सारबाय नै गाराय जाखानाय ना जाखानायसो गावनिया नैथिं दङ दादा এইটো কেইটা বজাত হৈছে ঘটনাটো হাতী মৰাটো শুনা মতে মানে 2টা বজাত ৰাতি বুলি শুনা পাইছো 2টা বজাত ন ৰাতিত আগতে এইটো হাতীটো মানে বেমাৰ হৈছিলে আৰু ন বেমাৰ হৈছিল নে কি আছিল আমিতো বহুত ডক্টৰ নহয় হয় যে আমি জানিম এইটো গাঁওটো কি গাঁও আছিলে এটা গাঁওটোৰ নামটো সোণাপুৰ হয় আৰু ডিস্ট্ৰিক্টটো ওদালগুৰি ডিস্ট্ৰিক্ট হয় এতিয়া গাঁৱৰ ৰাইজসকল সবে আহিছে আৰু চাব কাৰণে এনে ফৰেষ্ট ডিপাৰ্টমেন্টৰ মানুহ এতিয়ালৈকে আহি পোৱা নাই এতিয়ালৈকে খবৰ দিছে না নাই আপোনালোকে খবৰ দিছে ন আহিব ৰাস্তাটো বেয়া আছে হয় না নহয় এতিয়া সবে আহিছে ইয়াত চাব কাৰণে नायनो हागोन नोंथांमोनानो खबर थेंक इउ नायगासिनो दं नै नैथिं आरो आदैमोनबो दं नै नोंलाय सोरनिफ्राय मिथिनानै नायफैखो ओरैनो बिदिनो गामि खाथि नालाय जोंना ओरैनो बाथाबारि गामि ना बाथाबारि गामि नांजाबनाय खोनानाय लोगो नायनो फैबाय ओमफ्राय सिगाङाव बेफोरबायदि आरो घटनाफोर जाखांबायमोन नामा बे जायगायाव ओरैनो सिगाङावथ' गैया जेबो थैफेराखैमोन ना मैदेर बिदि बे फार्स्ट टाइम आरो ना माब्रै जानानै थैदों माब्रै जानानै थैया बेखौथ' जों मिथिया मथा-मथि थैनाय खोनानानै जोंबो नायनो फैबाय आरो न' दे गोजोननाय थाबाय आदैनिसिम बिथिं दं नै मादैमोनाबो नायनो फैदों बिथिं आनैमोन बिथिं दङ नै रायलायदोब्रा एसे नोंबो नायनो नुफेरदोंना नुफेराखैमोन आगोलाव नुवाखै बेफोरबायदि नुफेराखै आरो ना मैदेर थैनाय लिंग्रिबाबो हाया फैदों आरो नायफैबाय आरो न' ओरैनोथ' आगोलफोराव मानसिफोरखौ बहुत उत्पात खालामदोंना खालामदोंमोनबाबो जोङो दिनाव एसेबां जेबो सानाखैमोन सिगां हा गोदान गायजेननायावथ' जों फैदों नालाय खालामबाबो जेबो खालामाखै दे बिसोरा बियो दासिमबो माने जों डिस्टार्बखौ मोनफेराखैमोन नाथाय इसोरखौ खालामदों होमबाबो दा इसोरनाव जोंखौ जेबो खालामालासिनो गावहा माबोरै जानानै थैलांखो जों मिथिला आरो दा माबायदि मोनदों गोसोखौ दुखु मोनदों बिराद दुखु मोनदों आङो दुखाथि सावफैबाय बिबार होफैबाय गाबबायबो आं मोजां दे बिदिनो माबाबानो जाबाय फिसा उन्दैयावनो जों गिदिर होबाय जेबो जायाखैमोन आरोना दे दा नैथिं दङ नै मादैमोन आदैमोन गासिबो बेयाव माने सनापुर होननाय गामिया सावथाल गामि नालाय दा बे सावथाल गामियाव थैदों आरोना गिर्जानि नै बिथिं मा जानानै थैखो बिसोरबो मिथिया मोजाङै दा मोनानि खोथा 2टासोआव जादोंनो आरोना घटनाया दा नै नायनो हागोन नोंथांमोना बिथिं दा बुरजा खिबाय खिनानै नै नायजोबदों फरेस्टनि मानसि मोनफैथ'वाखै
थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबायानो माने फरेस्टनि मानसिफोर सफैथ'वाखै आरोना दायो दा दसे उनाव मोनफैगोन खोमा रिपर्टखौलाय हरबाय मोनफैथ'वाखै लामायाबो गाज्रि नालाय एकदम हाजो जिङावसो दा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव जादों आरोना बेयो जोंनि गामिनि एखे माने साहा जोबथारनाय हाजोजों नांजाबनाय गामियाव सनापुर होननाय गामियाव जादों पुलिस थानाया बिदिनो माजबादनि सिङाव जादों आरोना माजबाद पुलिस थानानि सिङाव सनापुर होननाय गामियाव जादों दा नै लोब लोब नायफैगासिनो दङ गामिनि रायजो राजाफ्रा फार्स्ट टाइम जादों नालाय बेबायदि घटनाया आगोलाव बेबायदि जाफेराखैमोन थैफेराखैमोन आंबो माने देग्लायसो माने दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आरोना मैदेर थैनायखौ नुफेराखैमोन मैदेरखौलाय नुबाय हाग्रानि मैदेर न'नि फिसिनाय मैदेरखौबो नुबाय दा दुखु मोनदों आरोना नुनानै बेफोरबायदि मारै जाखो दा जिनाखि मेडिकेल ट्रिटमेन्ट खालामबासो मिथिगोन बोरै जानाय घटनाया दा एसे दाग दं आरोना दा सोरखौ सोर मा बुंनो हानो दा उनाव मिथिगोन नोंथांमोना आङो दा दसे उनाव आरो भिडिअ बानायबावगोन आरोना थ' नोंथांमोना एसेनोसै माने दानि आपडेटआ दा दसे उनाव आरो फरेस्टनि मानसि फैबावबा आं बानायबावगोन आरोना लोगोफोर थ' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय